खुलुमबाय गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै गोथार मंगलबार सान दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालियाव आर'जनि हाबाफारि बायदि दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि फानजामुथि लेखा बायदियै फैयै फैयै दिनै जोबनानै दिनै आरो सेथि हाबाफारि बे गोग्लैदों हजाय जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोना 200नि बांसिन बेवहाय बाहागो लाफैदों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोनखौ खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरदों। मानो होनोब्ला दिनै आर'जनि हाबाफारिजों दिनै बाथौ सिबियारि आरो बाथौ फोसावनाय बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा जाबायदि हाबाफारि लादों आरो दिनै बे आर'जनि हाबाफारिजोंबो बेयो मोनसे दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ दिनै मुलुगनां खालामनो थाखाय जेरैबायदिहाय गामि लेभेलनिफ्राय लानानै जिल्ला बियाब गासैबो बाथौ सिबियारिफोरखौ लानानै मोनसे आर'जनि हाबाफारि लानाय हाबाफारि बेयो गमामायैनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव आरो मुलुगनि गेजेराव दिनै खना खनला थानाय बर' माहारि बिथांमोना दिनै बाथौ धोरोमजों बजबनानै बर'नि आसार खान्थि राव थुनलाइ हारिमु बे गासैखौ बजबनानै खामानि मावबोनो थाखाय दिनै बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि दानायनि जि दुलाराय बाथौ गौथुमा जेरैबायदिहाय खामानि मावदों बे गमामायैनो दिनैनि समाव आर'जनि गेजेरजोंनो बे मोनसे फोरमायथि आरो बेयो दिनै बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बर' माहारि आरो जोंनि सुबुं माहारिनिखौ गोजोन आरो थासारि खौसेथि लाबोनायनि जाबायदिहाय बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो दिनै सेथि फारिलाइ बे हजाय जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै साबायखर बावहरदों आरो खुलुमनाय सिबिनायखौनो बिथांमोननि गासिबो बाथौ सिबियारि आरो दिनैनि बे आर'जआव बाहागो लाफैनाय बिथांमोननिसिम बाहागो लाफैनायनि थाखाय खुलुमनायखौ बावहरदों। गोजोन्थों। खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना जेरै हासुदैया एसेल' गनाय खनले खनले हासुनो ओंखारनाय हासुनाय समाव आलौनाय थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय किडनिनि टिउमार केन्सार प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार टिउमार आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनी स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।